खनदिगे जाबाय दादा न'आव थांगोन ए न'आव थांगोन मा लाबोदों आदा नोङो दै लाबोदोंलै दै ए आदा मोनना दैनि बिराद उसुबिदा ना उसुबिदाथार बिराद मा लाबोगोन आदै बेसे गोजाननिफ्राय लाबोयो गोजानथार 6 किल'मिटारसो जागोन 6 किल'मिटारनिफ्राय दै रोगानानै दै लोंनांगौ ना बियो बेसे गोबाव जाखो आदा गोबाव जाबाय मथा मथि 8-9 बोसोर जाबाय 8-9 बोसोर ना आदसा आदायाथ' देबरगाव समस्ति हाग्रामानि समस्ति गोलैयोना बेनि गोग्लैयो नङा होमबा दा हाग्रामाया बे 17 बोसोर सरखार सालायनायावबो आदामोननि गामियाव जायगायाव दै लोंनायनि बेबस्थाखौ खालामना होनो हायाखिसै ना गैया जेबो गैया लामाबो गैया लामायाथ' जों नुखाबाय लामाया एसेबां खस्थ' दा आदाखौहाय बेबायदि द्रामाव दै रोगानानै जानायखौ आजिले 9-10 बोसोर जाबाय नङा होमबा दा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा जोबोद खस्थ'लै दा नै फरायसालि गैया फरायसालि गैयिनि थाखाय बिराद खस्थ' जादों स्कुलबो गैयाना आदसा स्कुल नांथारगौ दा बिदिब्लाथ' थांनाय सरखाराथ' खालामाखिसै आरो आदामोननाव हस्पिटाल दंना गैया गैयाब्रा हस्पिटालबो गैयाना आदसा बिदिब्ला आदामोनहा मा बे सरखारखौनो लाबोफिननो सानबाय नामा सरखाराथ' दा आं बिदि सानाखैमोन सोलायनांगौमोन आरो आंनि सरखारखौहाय सोलायनांगौ नङा होमबा सोलायनांगौमोन अब्ला सरखार सोलायनांबा गोदान सरखाराथ' खोनानाय बायदियाव जों इउ पि पि एल खौहाय लाबोगोन बायदि खोनादों आदाया इउ पि पि एल नि सापर्ट दङ ना आंथ' बिदिनो सापर्ट सबियाथ' ट्रेक्टर नामा इउ पि पि एल ना नङा होमबा आदसा आदाया बिदिब्ला गोदान सरखार लुबैबा इउ पि पि एल आव होगोन आदसा गोदान सरखार नांगौब्रा जोंनो दा जों इसेबां खस्थ' जाना दं दा बे बेसेबां बोसोर थानानै दिनैसिमहालागै जेबोआनो गैया दा बेनि थाखाय दा गोदान सरखार नांगौब्रा दे आदा होमबा दे